lama hayani bangge jeung lama kasolaibo engke seueur mo dokter dokter thanglai ani teuy dok kholai wan osubida lama hayani bangge jeung lama kahangkai dok pai tingi mah salai जों बेलाय दिनै दुर्भाग्य कपाल सिनि कपाल हायने बांगे जों दिनै महाय सराय खनाय दिनै लामा मा खलायका जों आगे निसिबि सिनि म जे लामा हायंग तमन ताबुनि सिमिया जों आगे आईपीएफ दिनै हयते जों आनसलिक पार्टी खाय फैमानि आईपीएफ ति पार्टी 5 बছর थांबायखा ताबु खायने हाय आनसलिक पार्टी खायमनो दिफ्रा मथानो हयते 4 बছর लायै ताबु बीजेपी बाय तिफ्रा मथा जुट सरकार गै खायमाने परेबो जों लामा सनामै रोजाया सिनि दुर्भाग्य कपाल जों बेलायखौनो असुबिदा ताबुक सिनि बाराबो हामिया जाया जेखुनु मोसाङैबो जों वाति पान्दे फैगांगा थांमाया हिमाया आसुक अबस्थाङै दङ ताइ प्लास सिनि अर मिथिम रक जेखुनु ग्राम सभारं खांगा जों सिनि मेडाम दलिनोबो साका जों रिक्वेस्ट खायमाने बिसिंतिबो जों नायकल जेन बाङै जों दिनै मलामा बेलाय हामियानि बाङै बेलाय कन्डिसन खारनि बाङै जों पारानि बरक माहाके लामा हेमि मा फुनुका ताइ प्लास सिनि चेयारमेनबो जों साका सामाने बिसिंतिबो सिनि मन अमरपुर साब डिविजन खेरानाल बिसिनि चेयारमेन बनो बाहायनो बिनि कौ बासक माने गाहामके ग्रेन्ड खाजिलेनि बाङै जों पारा प्रतिनिधि माने जत कुथुमै मा सालायका सिनि लामा दाक्ति दाक्ति सिनाम जान बाङै जों आसनो सिनि मेडाम दलिनोबो जों कय हरु ताइ प्लास सिनि करबुक साब डिविजन सिनि प्रेसिडेन्ट जों बनबो रिङै मान हनका बिनि बुंके हिरनमय त्रिपुरा ताइ प्लास रो सिन लोगो तंगो सिन त्रिपुरा मथाने चेयारमेन बो तंगो सना हामबाय सि लामा दाक्ति सिनाम बेदि नररत मन बाङै हिमलाय माने जों तिनि आरो अमरपुर साब डिविजन खेदानाल बिसि हेके पारा हेके गोपाल पदपारा और जों तिनि माफाय माने कारण हेके जिनोबो लामा नायदि लामा एकब्रे अब इच्छरी पर्यन्त करै जिनोर गामिगो ओ गामिगो हेके तिनि हस्पिटाल थानानै बर' रोगि सुगि जाक गोबां मानो बिरमान हेके लामा हामिया हेके तिनि बुरै सराय जत कष्ट तैर खंनानै बाजार थांनानै हेके तक वातिनि दिन ता इलेक्शन मुभमेन्ट ताबो गोबां मा गुरि दंगो हेके आबनो जों रिक्वेस्ट खायबो आं पारो फायमानि रिक्वेस्ट खायो बर' ओ लामन खे दागि दागि खालामनानै हेके आं बुंखा करबुक साब डिविजननि प्रेसिडेन्ट हिरनमय त्रिपुरा हेके आं परानो रिक्वेस्ट खायो रिहरका हेके अमरपुर साब डिविजनबो बर साका रिहरमानि प्रेसिडेन्टबो फाइया हेके सिनि ता इएम अब सिनि मेडाम बो फाइनाय बर रिक्वेस्ट खायगा बार हेके बर फाइयाव दंगो हेके आबो काने आनो रिहरका आं दिनर चेक खायने माफायका हेके गबै अनेक असुबिदा जों जाला र हेके बरने बिरमानो सबो जे बर दुख कष्ट न पार खायना बागै आबो आं प्रतिशोध आबरनाय बरनो प्रतिबार खायनाय बरनो बागै फाइट खायनाय जों दाक्ति दाक्तिनो लामा रनो बागै जों आं मेडाम बायबो सालायनाय हेके सिनि सीएम पुनो चन्द्र साराबो जों सालायनाय अ जों करबुक डिविजननि सिद्धान्तनो जोंनो खायनाय के अमरपुर साब डिविजनबो जों सिद्धान्त राइट खायनाय